गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गिदिरथार मोनथिनो गोनां टपिकखौ लानानै बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिहरनो नागिरदों। भिडिअनि मेन टपिकआनो जाबाय गोदो सिगांफोराव गोबाङानो हयथ' मोनथिगौ, सिगांनि मानसिफ्रा एबा दानि गथ'फ्रा हयथ' नुवाखै आरो मोनथिनायबो नङाबो जानो हागौ, एबा किसुमाना मोनथिनोबो जानो हागौ। बलिउड फिल्मनि नायक होननाय मोनसे फिल्म दंमोन, बाहाय अनिल कापुरा सानसेनि थाखाय चिफ मिनिस्टार जादोंमोन। बेबादिनो मोगथाङाव सानसेनि थाखाय 15 बोसोर बैसोनि 10 थाखोआव क्लास 10आव फरायनाय सासे फरायसाया सानसेनि थाखाय डिसि एबा जिल्ला बेंगिरि महरै सायख'जादों। बिथांनि मुङानो जाबाय भाग्यदीप राजगर, बिमानि मुङा जाबाय मीना राजगर। बिथांनि न'आ जाबाय शिबसागरनि बकटिया नेमुगुरी। बिथाङा सानसेनि थाखाय जिल्ला बेंगिरि महरै सायख'जादों आरो बिथांखौ शिबसागर डिस्ट्रिक्टनि जिल्ला बेंगिरिया गावनि न'निफ्रायनो लांनानै जिबादि जिल्ला बेंगिरिया गारिजों जि सुबिदाखौ मोनो बेफोरबादि सुबिदाजों लोगोसे मोनसे गासिबो जिल्लायाव थानाय गोबां डिपार्टमेन्टफोरनि जेरै प्रेस मिटफोर जायो एबा मिटिंफोर जायो एबा डिसिआ बिथोनफोर होयो मोनफ्रोमबो अफिसफोरखौ, बेबादिनो बे सानसेनि डिसिनि बिथोन बादियै मा थिनदों बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। शिबसागरनि जिल्ला बेंगिरिनि मुङानो जाबाय आदित्य बिक्रम यादव, नाथाय सानसेनि थाखाय सायख'जादों 2023 मायथाइनि 31 जुलाइ। सानसेनि थाखाय भाग्यदीप राजगरआ जिल्ला बेंगिरि महरै सायख'जादों आरो बिथाङा सा 150 फरायसानि गेजेरनिफ्राय सायख'नानै बिथांखौ सानसेनि थाखाय डिसि महरै सायख'जादों आरो आसाम सरकारनि बिथोन बादियै आर'हन आसनिनि गेजेरजों बिथांखौ सानसेनि थाखाय डिसि महरै सायख'दों। गासै 150 फरायसानि गेजेरनिफ्राय सायख'नाय जादों रायजोफोर। होमबा सानना नायदो, बे गथ'नियाव एसेबाबो सिगाङाव आवगायलांनो थाखाय दानिफ्रायनो लाहार फाहार खालामदों, नङाबा बे गथ'आ 150 फरायसानि गेजेराव दि बे सुबिदाखौ मोनदों बेबो खाफाल नांगोनलै रायजोफोर, नंगौना नङा दे? जोंनि फरायसाफ्राबो एसे गोसो होनाया गाहाम। फरायनायजों लोगोसे इयुनाव दिनै जिबादि सुबिदाखौ सरकारा होदों आर'हन यजनानि गेजेरजों, जाहाथे बे सुबिदाखौ जोंनि बर' फिसाफोरनि फरायसाफ्राबो गोसो होनानै हयथ' जोंनावबो डिस्ट्रिक्टफ्राव जेरै दा शिबसागराव खालामदों गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो जागोन, बाहाय जाहाथे बाहागो लायो, आं बेखौनो सानदों। जोबथारनायाव मोनसे खोथाखौनो बुंनो नागिरदों, सानसेनि थाखाय जानाय जिल्ला बेंगिरि भाग्यदीप राजगरआ जेब्ला जिल्ला बेंगिरिया मिटिंआव डिपार्टमेन्टफोरनि गेजेराव जेब्ला सावरायमेल खालामो अब्ला जेबादि बिथोन होयो बेबादिनो बिथोनाव सोंदोंमोन समस्याफोरनि सोमोन्दै, अब्ला बियो मा बिथोन होदों, जाय एरियायाव गाव थानाय बेनि लामाफोरनि सोमोन्दै बुंदों, न'नि सोमोन्दै बुंदों, लोगोसे दैनि सोमोन्दै बिथोन होदों। दा सानसेनि थाखाय डिसि महरै दिनै भाग्यदीप राजगरआ सायख'जानायनि उनाव बेफोरबादि बिथोनखौ होनो रोंनायाबो मोनसे गिदिर खोथा। मानो होनोबा बे गथ'आ प्रेस मिटआव सोंनायाव होनदों इयुनाव बियो बेबादिनो मोजाङै फरायनानै सासे जिल्ला बेंगिरि महरै गसंथानो होननानै बिथांनि इयुननि फोरमायथिखौ फोरमायदों। आं सानो इयो आर'हन यजनाया जुदि शिबसागर डिस्ट्रिक्टआव जाजेनदों, जोंनियावबो क'क्राझार, चिरां, उदालगुरि, बाक्सायाव फैगोन, अब्ला जोंनि बयबो बर' फिसाफ्रा बाहागो लानानै जाहाथे गाव गावनि इयुननि थांखिफोरखौ जाहाथे दिन्थिनो सुबिदा मोनो, खाबु मोनो, आं बेखौनो हास्थायदों। दिनै सानसेनि थाखाय जिल्ला बेंगिरि जानानै जि गोसोआव जौगानाय मोनदों
बेबादिनो जाहाथे बयबो जोंनि बर' फिसाफ्राबो बाहाय बाहागो लानानै जाहाथे आवगायलांनायाव बयबो थुलुंगा मोनथों होननानै आं सानदों। आं बेखिनिखौ बुंनानै दिनै नोंथांमोननो सानसेनि जिल्ला बेंगिरिनि सोमोन्दै जि टपिकखौ लानानै ओरैनो थुलमुल भाबै बे भिडिअखौ बानायदोंमोन। बेनि गेजेराव जुदि माबाफोर गोरोन्थिफोर थायोबा निमाहा होगोन होननानै आं बयनिसिम आरोबाव खुलुमनानै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।